हेलो लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ लानानै फैनाय जादों एचएस अर्टार हायार सेकेन्डारि पास जानाय बिथांमोननि थाखाय जोबोर मोजां बिदिब्ला बे नटिफिकेसना ओंखारनानै फैदों एसएससि अर्टार स्टाफ सिलेक्शन कमिसन थिंजायनिफ्राय अब्ला नोंथांमोना मिथिखायो एसएससि बे जादों मिरु सरकारनि साख्रि आरो बेयाव टटेल पोस्ट दङ 4893 आव 4893 टा पोस्ट बिदिब्ला जायफोर बिथांमोनानोखि 10 निफ्राय 32 बोसोर बैसोनि थ' बिदिब्ला बिथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन स' बिदिब्ला बेनि बागै गासैखौबो आबुङै फोरमायनाय जागोन पोस्ट सेलारि एग्जाम सेन्टार अनलाइन एप्लाइ खालामनाय गासै आंनि आरो नोंथांमोना नायगासिनो दङ इउटुब चेनेल लाइमोन लाइजाम जुदि नोंथाङा दासिमबो लाइमोन लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला फ्रियावनो मोननाय गोजा गाबनि साबस्क्राइब बाटनखौ गोसोम खालामदो लोगोसे बेल नटिफिकेसनखौबो आरो नोंथाङा जेसेबां हायो बे भिडिअखौ लोगो लेवानो एसएससिआ गावनि अफिसियेल नटिफिकेसनाव फोसावनाय बायदिब्ला बे जाबाय स्टाफ सिलेक्शन कमिसननि जितु अफिसियेल नटिफिकेसन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेयाव नायदो बे पोस्टआ जाबाय कम्बाइन्ड हायार सेकेन्डारि लेभेलनि अर्टार 10+2 एग्जाम 2020 थ' बिदिब्ला बेवहाय दानिया बबे पोस्ट दङ थ' नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हागोन बेवहाय पोस्ट दङ लयार डिभिजन क्लार्क जुनियर सेक्रेटारियेट एसिस्टेन्ट पोस्टेल एसिस्टेन्ट सर्टिं एसिस्टेन्ट आरो डाटा एन्ट्रि अपारेटर भेकेन्टनि थाखाय थ' बिदिब्ला नोंथांमोना बेयाव नायदो टटेल पोस्ट दङ 4893 टा पोस्ट थ' बिदिब्ला दानिया बेयो बबे पोस्टआव बेसेबां दङ मा क्वालिफिकेसन नांगोन थ' बिदिब्ला बेफोर गासैखौबो आं नोंथांमोननो बेवहाय फोरमायनानै होगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना बेखौ भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोना बैफोर पोस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन थानांगोन बबे पोस्टनि थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन नांगोन बेवहाय आं नोंथांमोननो गासैखौबो डिटेल्सआव फोरमायना होगोन स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिमल' नायलांदो थ' बिदिब्ला जायफोर बिथांमोनानोखि एलडिसि जेएसए पिएएसए डिइअ बैफोर पोस्टनि थाखाय एप्लाइ खालामगोन बिथांमोना खमैबो जायखिजाया काउन्सिलनिफ्राय हायार सेकेन्डारि पास जानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय जायफोर बिथांमोनानोखि डाटा एन्ट्रि अपारेटर ग्रेड ए नि थाखाय एप्लाइ खालामगोन स' बिदिब्ला बिथांमोना साइन्स स्ट्रिमनिफ्राय मेथ्स साबजेक्टखौ लानानै हायार सेकेन्डारि पास जानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो बेफोर पोस्टखौ एप्लाइ खालामनो थाखाय दानिया बेसेबां बैसो नांगोन आरो बेफोर पोस्टनि थाखाय बेसेबां सेलारि थागोन गासैखौबो आं बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदो जायफोर बिथांमोनानोखि जेनेरेल केटेगरिनि बिथांमोना 18 निफ्राय 27 बैसोनि जानांगोन बेनिफ्राय जायफोर बिथांमोनानोखि ओबिसि बिथांमोना 18 निफ्राय 30 इयार्स जानांगोन बेनिफ्राय जायफोर बिथांमोनानोखि एससि बा एसटि बिथांमोना 18 निफ्राय 32 इयार्सनि गेजेराव जानांगोन अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेनिफ्राय दानिया बेफोर पोस्टनि थाखाय बेसेबां सेलारि थागोन नोंथांमोना बेवहाय नायदो बेवहाय जायफोरानोखि लयार डिभिजन क्लार्क अर्टार एलडिसि एबा जुनियर सेक्रेटारियेट थ' बिदिब्ला बिथांमोननि सेलारिया थागोन 19,900 निफ्राय लानानै 63,200 सिम दानिया जायफोर बिथांमोनखि पोस्टेल एसिस्टेन्टनि थाखाय एबा सर्टिं एसिस्टेन्टनि थाखाय एप्लाइ खालामगोन थ' बिदिब्ला बिथांमोननि सेलारिया थागोन 25,500 निफ्राय लानानै 81,100 सिम थ' बिदिब्ला जायफोर बिथांमोनखि डाटा एन्ट्रि अपारेटर अर्टार डिइअ पोस्टनि थाखाय एप्लाइ खालामगोन थ' बिदिब्ला बिथांमोननि सेलारिया थागोन 25,500 निफ्राय लानानै 81,100 सिम थ' बिदिब्ला बिनिफ्राय डाटा एन्ट्रि अपारेटर जितु ग्रेड ए दङ बेवहाय बिनि सेलारिया थागोन 25,500 निफ्राय लानानै 81,100 सिम दानिया बिदि जितु सेलेक्शन प्रसिडियर जागोन दा बे सेलेक्शना जागोन रिटेन टेस्ट आरो इन्टारभिउनि सायाव थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय रिटेन एग्जाम जागोन बेनिफ्राय लोगोसेनो नेक्स्टआव बेयाव इन्टारभिउ जागोन थ' बिदिनो बिनि सेलेक्शन खालामनाय एप्लाइ खालामनायनि सिगां नोंथांमोना बेवहाय मोननैसो खोथाखौ मिन्थिनानै लाब्लानो जाबाय जायफोर बिथांमोना बेखौ अनलाइन एप्लाइ खालामगोन थ' बिदिब्ला बिथांमोना बेवहाय एप्लिकेशन फिस हिसाबै होनो नांगोन थ' बिदिब्ला जायफोर बिथांमोनानोखि जेनेरेल केटेगरिनि बिथांमोना 100 रुपिस पेड खालामनांगोन बिनिफ्राय जायफोर बिथांमोनानोखि वुमेन केन्डिडेट एबा एससि एसटि बा पिडब्लिउडि बा इएसएम बिथांमोना बेवहाय जेबो फिस होनो गोनां गैया बेनिफ्राय जायफोर बिथांमोनानोखि बेखौ फिस पेड खालामगोन थ' बिदिब्ला बिथांमोना भीम इउपिआइनि गेजेरजों नङाब्ला डेबिट कार्ड भिसा मास्टार कार्ड मेस्ट्र' रुपे कार्डनि गेजेरजों बिथांमोना बेंक ट्रान्सफार खालामनानै हरनांगोन मोननैसो इम्पर्टेन्ट डेट्सफोरखौ होनानै दोनदों थ' बिदिब्ला नोंथांमोना बे इम्पर्टेन्ट डेट्सफोरखौ नोंथांमोना बेवहाय गोसोआव लाब्लानो जाबाय बेवहाय जितु अनलाइन एप्लिकेशन फर्म स्टार्ट जादों बेयो 6 नभेम्बरनिफ्राय बेनिफ्राय बिनि लास्ट डेट जागोन 15 डिसेम्बर 2020 सिम अर्थात नोंथांमोना 15 डिसेम्बरनि सिगां बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनांगोन बेनिफ्राय जितु जोंनि नर्थ इस्टनि जितु एग्जाम सेन्टार थ' बिदिब्ला बेयो बबेयाव थागोन बेवहाय आं नोंथांमोननो फोरमायनानै होनो सानदों बेवहाय जितु नर्थ इस्टआव एग्जाम सेन्टार दङ बे जाबाय गुवाहाटी दिसपुर बेयाव कड नाम्बार दङ 5105 इटानगर 5001 डिब्रुगड़ 5102 जरहाट 5107 सिलचर 5111 इम्फल 5501 सुरासनपुर 5502 उख्रुल 5503 शिलं 5101 आइजल 5701 कोहिमा 5302 अगरतला 5601 जायफोर बिथांमोनानोखि पिडब्लिउडि अर्टार पार्सन विथ डिसेबिलिटि थ' बिदिब्ला बिथांमोनाबो बेखौ एप्लाइ खालामनो हानायनि पारमिसन दङ थ' बिदिब्ला नोंथांमोना नायदो बेवहाय जायफोर बिथांमोनानोखि खाना जायफोर बिथांमोनानोखि लेंग्रा जायफोर बिथांमोनानोखि आथिं आखाइजों मोजां मावनो हाया
वाटार दिव्यांग तो बिदिब्ला बिथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय माखासे आइडेन्टिफिकेशन होनाय दङ तो बिदिब्ला नोंथांमोना बे इन्सट्राक्शनखौ नायनानै लाब्लानो जाबाय बेवहाय माखासे गाइडलाइन होनाय दङ नोंथांमोना बेसेबां मार्क्स थायोब्ला बेसेबांनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेवहाय गासैबो डिटेल्सआव होनाय दङ नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनायनि सिगां नायनानै नोंथांमोना जुदि एप्लाइ खालामनो गोसोब्ला बेखौ एप्लाइ खालामनो दानिया जायफोर बिथांमोनानोखि बेखौ अनलाइन एप्लाइ खालामनो नागिरो तो बिदिब्ला बिथांमोना गिबियावनो स्टाफ सिलेक्शन कमिशननि जितु अफिसियेल वेबसाइट तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय थांनांगोन नोंथाङा मबाइल एबा पीसी जायखिजाया मोनसे ब्राउजाराव थांनानै नोंथांमोना बेखौ टाइप खालामनानै होब्लानो जाबाय ssc.nic.in तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनांगोन नैबेबायदि मोनसे अफिसियेल पेज खेवनानै फैगोन तो बिदिब्ला दानिया बेवहाय नोंथांमोना गासै डिटेल्सखौ बेवहाय नोंथांमोना एन्टार खालामनांगोन आरो साबमिट खालामनांगोन तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायदो बेवहाय मोनथाम रोखोमनि फर्म दङ तो बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों फार्स्टआव नोंथांमोना होनांगोन बेसिक डिटेल्स नोंथांनि गासै बेसिक गुदि नाम फादार नेम आधार नेम गासै बेफोरखौ नोंथांमोना बेवहाय एन्टार खालामनांगोन नोंथांमोना बेवहाय नायदो ओमफ्राय सेकेन्डआवहाय थागोन एडिशनेल एन्ड कन्टेक्ट डिटेल्स नोंथांनि जितु कन्टेक्ट बेफोर गासै डिटेल्सखौ बेवहाय नोंथांमोना फिलआप खालामनांगोन बेनिफ्राय थार्डआव दङ फट' आरो सिगनेचार डिटेल्स तो बिदिब्ला नोंथांनि जितु डकुमेन्ट्स बेफोर इनफरमेशनखौ नोंथांमोना बेवहाय गासैखौबो एन्टार खालामनांगोन तो बिदिब्ला नोंथांमोना गिबियावनो नायदो बेवहाय नोंथांमोना गासैखौबो डिटेल्स नायलांबानो बेयाव फिलआप खालामनो हागोन बिदिब्ला नोंथाङा फार्स्टआवनो सोंनाय जादों नोंथाङा आधार कार्ड दंना गैया नोंथांखौ बेवहाय सोंनाय जादों दङब्ला दङ गैयाब्ला गैया दङब्ला नाम्बारखौ होनांगोन बेवहाय बेनिफ्राय भेरिफाइ आधार नाम्बार जुदि दङब्ला नोंथांमोना बेवहाय भेरिफाइ खालामनांगोन बेनिफ्राय टाइप आइडि बेनिफ्राय आइडि नाम्बार बेनिफ्राय नोंथांनि नाम भेरिफाइ नोंथांनि नाम बेवहाय गासै नोंथांनि जितु बेसिक इनफरमेशन दङ बेखौ मादार नेम फादार नेम मबाइल नाम्बार डेट अफ बार्थ बेसेबां क्लासनि बेसेबां माला पास जादोंमोन बेसेबां रल नाम्बार बेफोर गासैखौबो बेवहाय नोंथाङा फिलआप खालामनानै होब्लानो जाबाय बेफोरखौ गासैखौबो फिलआप खालामनायनि उनाव नोंथाङा बेवहाय नुनो मोनदों सेभ बे सेभआव नोंथाङा क्लिक खालामनानै हो सेभआव क्लिक खालामनानै होयोब्ला गासै इनफरमेशना जुदि कारेक्टब्ला नोंथांखौ बेवहाय सेकेन्ड पेजआव लानानै थांनाय जागोन बेनिफ्राय नोंथाङा सेकेन्ड पेजआव नोंथांनि जितु गासै कन्टेक्ट डिटेल्सखौ नोंथाङा बेवहाय सैथोखिनिखौ नोंथाङा फिलआप खालामनानै साबमिट खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय बे जाखांनायनि उनाव नोंथांखौ लांनाय जागोन थार्ड पेजआव बेवहाय गासै डकुमेन्ट्सखिनिखौ नोंथाङा बेवहाय आपल'ड खालामनो नांगोन तो बिदिब्ला गासै प्रसेसा बेखिनियानो नोंथाङा बेनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै दोनगोन नोंथाङा बेनिफ्राय डाइरेक्टलि बेखौ एन्टार खालामनो हागोन स' बिदिब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानो आसा खालामो नोंथाङा भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ जुदि माबाफोर डाउट दंबायब्ला नोंथाङा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालामदो गाज्रि मोनबायब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान नायगासिनो दंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानैबो लादो